सोरबा सोरबाथ' खामानिखौ मावथ'लिसो होनबायना आं फैयैखाय हेलौ रायजो राजा नोंथांखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ'आव बरायबावनाय जाबाय दायो फुंजामाथि थांनो ओंखारबाय गुबुन जायगायाव माने बैयावहाय 70 जोंनि बर' फेमिलि दं होननाय जायगायावहाय आङो दायो थांनो ओंखारबाय ओमफ्राय लोगोआबो आंखौ दोनलांसिगोन दायो ओंखारबोगौ ओमफ्राय बे जाहैबाय बादाम कम्पानि बे लोगोनि थाग्रा बेयाव थांनोसै बिराद गोजान जायोनो माने बेनिखायनो बेग चेक लाबाय आङो बेयावहाय सानथामसो थाहैनोसै साननै बा सानथाम थानाय जायो नायनोसै लोगोआ फैगासिनो दं नै बे दोनहैसिगोन आंखौहाय बन्द' खालामनानै दसे डाइरेक्ट होजों थांनानैहाय लोगो हमहैनोसै जोंथ' जेबो खौरां हराखै जों थांगौ होननानैहाय ओरैनो हरखाबसो नुजाहैगोन आलासि बायदि नंगौ नङा नै बेनो बिथांनि इउटुब चेनेल दं मोनसे लिंकखौहाय डिसक्रिपसनाव मोनगोन नोंथांमोना थांनानै सापर्ट खालामहैबानो जाबाय आं बेखौनो खावलायो थेंक इउ गाइस अब्ला जों गाखोबाय लोगोफोर दायो फैयै फैयै सफैबाय मोनसे बादाम कम्पानियावहाय ओमफ्राय दा सोरबा सोरबा नुनानै गिला जोब्बायना आंखौ नै आदाजों मोनफैबाय नैयाव खाथियाव बेनो आदायानो सलायखायो दा बेखौहाय मेनेजार बिथाङानो सलायो बे बादाम कम्पानियाव नोंथांमोना बेयाव नुदों बेखौहाय दा
दा बेखौहाय जों मोनसे एक्सप्लर खालामगोन र' नोंथांमोननोहाय गुबुन मोनसे भिडिअ लाबोगोन मोनसे नोंथांमोननो एक खोन्थागोन ओमफ्राय बेयावहाय 70 जना गासै फेमिलिखा गामि दरसेनि सुबुंफोर दं बेयावहाय एकदम गामि दरसे जागोन ने गामि दरसे जागोन दा 70 जन गासै फेमिलि बे फेमिलि गैयैबो फेमिलि गोनांबो दं नामा सानैसो दं जोङो गाबोननि भिडिअखौ नेनानै थादों नोंथांमोना जोङो मोनसे नोंथांमोननो फोरमायहरगोन ओमफ्राय आं मोनसेबो सोंनो सानबावदोंसोमोन गासिखौबो खनसेनो जमा बाहेरायाव लाजोबनानै सासे इन्टारभिउ लाजोबनो मानसियाखौनो लाजिगोनसो नामाथाय बिसोरो सोरबाथ' खामानिखौ मावथ'लिसो होनबायना आं फैयैखाय दा बेखिनियावनो दोनथ'नायसै लोगोफोर दा सौफैबाय आदानि कम्पानियावहाय दिनै रेस्ट लाथ'नायसै ओमफ्राय गाबोन देखायनोसै नोंथांमोननो एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो जै बर' हारिनि